everybody, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरोखि स' फिन बरायनाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै ओमफ्राय दिनै आङो देलायनानै आङो थांनो नागिरदों मोनसे जायगायावहाय बेनो जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ थेवब्लाबो आं खिन्थाना होनोसै जोङो सासे मादैया हटेल गोदान खुलिदों ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो बेखौनो आङो शेयार खालामनो नागिरदों मादैया आंखौ इनभाइट खालामदों मोजांहाय गावनि हटेलावहाय एसे एनै आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैदों एसे देखायनोसै हटेल प्लास रेस्टुरेन्टबो दं ना मामि रेस्टुरेन्टबो आङो रेस्टुरेन्टखौ देखायगोन आङो ओमफ्राय दा माबायदि रेस्टुरेन्ट खुलिदों माबायदि हटेल खुलिदों अबे जायगायाव खुलिदों मा नाम बे गासिबो नोंथांमोननो आं डिटेल्सजों खोन्थाजोबगोन आरो लोगोसे आङो मालिकजोंबो जायो बिनि अनार बेजोंबो आङो नोंथांमोनखौ सिनायथि होगोन आरो लोगोसे मा मा मोनजायो मा मा मोनजाया आरो प्राइस बेफोरखौ गासिबो नोंथांमोना आं शेयार खालामगोन बे भिडिअनि गेजेरजोंनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ बरिं मोनबाबो नायनानै होबानो जाबाय आरोना एसे ओंखायनो थांसै ओमफ्राय आङो बाहाय आंनि सासे मामिनि बिलोगोबो दं ना मामि लोगो मामिनि लोगोबो दङ आंनि लोगोनि बिमा प्रियंकानि बिमाबो दङ स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ थुदो थांग्रोसै बिदिब्ला दा नै जोङो एक्जेक्ट लकेसनाव सफैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय हटेल नेटिभ केफे नामा ओमफ्राय नैबे थेलानि दखान दङ बिसिनावहाय माबायावनो जिङावनो चावमिन मम' फानो आरो बेलासि बेलासि ओमफ्राय आखिथिंजायानो रेस्टुरेन्ट बिसिनि एखेखा आरो नांजाबनाय ओमफ्राय नामाथ' एखेखा नेटिभ केफे ओमफ्राय गासिबो एभेलेबेल जागोन राइस थालि चिकेन थालि गासिबो एभेलेबेल जागोन आरो ना स' नायलांबाय थाबानो जाबाय मर इनफरमेसननि थाखाय नोंथांमोना ओमफ्राय जायगाखौ आङो खोन्थानो बावदोंसो नैबे कलकाता रल्स दंना नोंथांमोना मिथिखागोन कलकाता रल्सखौथ' बेनि नै उनावहायनो कलकाता रल्सआ सिगाङाव थाबाय ओमफ्राय नैबे रेस्टुरेन्टआ उनाव थाबाय आरो हटेलाथ' नांजोबखानाय नुखागोन नोंथांमोना दा जों नै हटेल सिङाव हाबफैग्रोबाय ओमफ्राय हटेला बेनो बारा गोबाव जायाखै खुलिनाया बिसोरो मादै मोना ओमफ्राय नायदो नोंथांमोनाबो हाबफैनायदो एसे जाफैनायदो माबायदि ओमफ्राय ओरैनोथ' गासिबो ओंख्रिफ्रा बर'नि नालाय अनला दाउ नारजि अमा बिदिनो जाखायो आरो गासिबो एखेखा ओंख्रिफ्राथ' ओमफ्राय एभेलेबेल जाजोबगोन आरो ना भेज थालि गासिबो एभेलेबेल जाजोबगोन फुरा ओमफ्राय आङो रेस्टुरेन्टखौबो देखायगोन नोंथांमोननो नांजाबनायखा दा जोंबो दसे जिरायथ'नोसै ओमफ्राय मादैया मामिनि लोगोआ प्रसाद लायदों प्रसादबो होदों नामा स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आङो देखायलांजोबनो नाजानोसै औ जानोसै आहाबो फिथा गैया नालाय न'आव फिथा दोनखांदों आरोखि आङो माबा वाव नै बाहाय बिसिनि मेनु दङ भेज थालि दङ पर्क थालि दङ स्मल पर्क थालि दङ गासिबो मोनजोबगोन आरो ना नै पर्क खाजि थालिनो एकदम एभेलेबेल जाजोबगोन आरो गासिबो स' भिजिट खालामफैदो नोंथांमोनाबो मालाबा जाफैजोबनांगौ ना गासिबावबो मोजां गाज्रि टेस्ट नायजोबनांगौ गासिबो जाजोबनांगौ स' बेनो आरो नैबे लाब्रा औ ओमफ्राय नैबे साम' सबाय औ ओमफ्राय नैबे अमा बिथै एवनाय औ ओमफ्राय अमा एवनाय औ हांसो खुमब्रा औ आलु दाउ औ ओमफ्राय अनला दालि औ नारजि औ मैथा बाथोन ओमफ्राय भाजा ना भाजा बेनोखाना एखेखा माने औ मिरामिसबा मिरामिसबो गासिबो मिरामिसबो दंना एक्सट्रा आलदा
ओमफ्राय नैबे ना बिदै नाजों माबाजों टमेट' नै जों दा जाबायानो ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा बिथै नैबेहाय हांसो खुमब्रा दङ नाजों टमेट'जों दङ सबाय दङ दाउ दङ गासिबो मोनजोबगोन आरो नारजि दङ एलाय नारजिया गोथाव नुबाय आं जानो हायाबो जादो गोथावसो गोबाव जानो हाजों ओमफ्राय नैबेबो जाबायानो जायो उनावहाय नोंथांमोनजों लोगो हमफिनगासिनो दै हटेलाबो एखेखौनो ना एखेयानो नैबे सिङावहाय रेस्टुरेन्ट ओमफ्राय नैबेहाय जाग्रा बायदिसिना मोनो बारा गोबाव जायाखैना गोदान खुलिनाया नायदो नोंथांमोना मोजाङा ओमफ्राय नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन बायदिसिना जाग्राफोरबो दङ आं मेनुखौ नोंथांमोननो होखागोन खिन्थाखागोन आङो एबा आंनि डिसक्रिपसन बक्सआवहाय कन्टेक्ट नाम्बार थागोन आरो कन्टेक्ट नाम्बारफोर थायो नामा कन्टेक्ट नाम्बार आदसा आं बेखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होना होखागोन नोंथांमोननो जुदि नोंथांमोना भिजिट खालामनो लुगैयोबा एबा गोजाननि मानसिफ्रा फैनानै जाफैनो लुगैदोंबा नोंथांमोना जाफैनो हागोन आरो बिराद गोथाव ओमफ्राय आं दहायबो होखादों भिडिअआवहायनो नोंथांमोननि जाग्राफोरखौ ओमफ्राय गासिबो एभेलेबेल दंजोबो आरोना गासिबो उनावहाय बे माबाबो जागोन ना हम डिलिभारिबो जागोन ना बियो उनाव ओमफ्राय माबा थायो एक्चुअलि पेज दंखायो इन्स्टाग्रामाव बेखौ डिसक्रिपसनाव होना आदसा आदसा माबाबो दङ बिसिना आइजिनि माबाखौबो नामखौबो होलांखागोन आङो गासिबो बेनोसै आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आं बाहायनो दोनथ'नोसै बारा गोलाव खालामबाय थाला ना थांसै बिदिब्ला बाय